ओरैनो सोरबाफोर लिडारफोर फैथाराखैना जेलाव फंबाय? बेबायदिथ' रावबो फैयाखै फैनायालाय खिन्थु दाख्लै बिक्रमआ फैदोंमोन आरो। औ बिक्रम सारा बिथाङा फैनानै बेफोरनो उकिल हमनाय हमैनि खोथाफोरखौ थारमाने रायज्लायफैदोंमोन आरो जुदि उकिला रावबो जुदि रिक्स लायाखैबा गावसोर हमनायनि खोथा बेफोरबायदि खोथाखौ गावसोर रिक्स लानो रायज्लायफैदों आरो। बेबायदिसो आरो बिनि फैनायखौ माखासे मानसिफोरा बखिदों आरो आं दिनैनो खोन्थाहरनो सानदों आरो। थारमाने बियो बेखौ थारमाने बखिथारो लोगो हमफैनाय मानायफोरखौ खिन्थु बेफोरबायदि जेबो गाज्रि थान्दा लानानै लोगो हमफैयाखै बे राजनिथिक फैयाखै जेबो बे थारमाने गाव क'क्राझार जेलाव थाबोनानै थारमाने जोंनि मानसिफोरखौ लोगो मोननानै दुखु दाहा खस्थ'फोरखौ नुबोनानै दा अनखांनाय मोननानै दा बिथाङा आवगायबोदों आरो दा खस्थ'खौ खोनाबोबाय नुबोबाय दा बिथाङा गावहा सेन्टिमेन्टआव नांबाय गोसोआव नांबाय गावनि बर' फंबायफोर होननानै हारिनि थाखाय नांबोनाय बिसोरखौ रावबो नोजोर होआसै ना दुखु नांनानै दा बिथाङा गाव आखायाव लादों आरो दा बेफोरावबो जुदि गुबुन मानसिफोरा बखियोबा जानाय नङाना मेन खोथाखौ बुजिनांगोन ना जानो हागौ सिगां बेयो जोंनि थाखाय जेबो माबा लायाखैमोन आरो खबर दबर लायाखैमोन जोंनि सोमोन्दै जेबो मिथियामोन दाथ' थांनानै बिथाङा नुबोबायना जोंनि सोमोन्दै जोंखौ जोंनि मानसिफोरखौ लोगो मोनबाय रायज्लायबोबाय गासिबो खोथाखौ मिथिबाय बेयाव थारमाने अनखांनाय फैनानैसो गाव माबादों आरो बेफोरबायदिसो आरो दा बेयाव राजनितिकनि खोथा लाबोबा जानाय नङाना बेफोर खोथाखौथ' जोंसो मिथियोना लोमजानाय साजानाय सोरबाफोर ओरैनो बेमार सेमार बर्थमान दासान्दि रावबो जेबो जायाखैलै थिगैनो दंजोबो गासैबो इसोरनि अननायाव बयबो थिगैनो दंजोबो आरो दा बेनोसै आरो दुखु दाहा बेनो थारमाने न'खरनि सायाव बांद्राय साननाय फैबाय बयनाबो प्रब्लेमनि लामायाव फैबायना दा प्रब्लेम जाबाय बयनाबो बेनोसै आरो बेफोरनो आरो दुखुआ थारमाने जोंनि थाखायदि न'खरनि मानसिफ्रा दुखु मोननांबाय बेखौ साननानै जोंहा बिराद दुखु जानांसिनो आरो जों जे समाव जों बिमा बिफाखौ आलो गोजोन जाहोनांगौमोन बे समावनो जोङो दिनै बेबायदि थानांबाय आरो बेखौसो दुखु नांगौ जों साननानै बाखिथ' जेबो गैया बेनो आरो जोंखौ थारमाने राजनितिक हान्जाजों लोब्बा दं होननाया मालाबाफोर नों बुंना होबानो जाबाय रायजो राजानि सिगाङाव जों बिदि रावजोंबो लोब्बा गैया जों रावजोंबो रायलाया जों सोरबा राजनितिक हान्जाजों रायलायोबाबो थारमाने जोंनि खोथाखौल' सोङो जों जोंनि खामानि मावदोंना मावाखै गगोना गवाखै जों मा गगोना गवा बेफोरल'सो सोङो जोङो खिन्थु जों ओरैनो मिथिखाजोबो जोंनि माबाखौ होनब्लाबो जों ओरैनो सोंहरो आरो बिसिनि माइनाव मा दं बेखौ जों नायनो थाखायसो जों सोंहरो आरो जोंनि केसनि सोमोन्दै जेनिबो साफै मिथिग्रा रावबो गैयाना जोंनिफ्राय सोर मिथिग्रा दंबावो आरो मा थरमबा गगोन बेखौ जोंसो मिथिगौना बेनो आरो माला रायजो राजानि सिगाङाव बुंथिनानै होबानो जाबाय जों रावबो राजनितिकजों लोब्बा गैया जों गनायखौसो लुगैयो जायखिया राजनितिक हान्जायानो थारमाने सरकार सालाया बर'नि मोजां खामानि मावबानो जाबाय नैबे सासे सनितपुरनि दं एसे रायलायहरनोबा रायलायहरदो रायलायनो होनबाय जों बियो रायलायलाय खोनादों सोरमोनथाय फंबाय आं सनितपुरनि आं दिखियाजुलिनि जाथि जाथिना माब्रै खबर सबर खबराथ' दाथ' माथो बुंबावनो मोजांखौनो दंखौनो होननांसिगोन माथो खालामबावनो देहाफोरनि थाखाय देहाफोरनि थाखायथ' थिगानो दंथ'यो बर्थमान साबेसे फैदों होनदों कर्टआव दिनै जों दिनै 9 जन फैदों दिनैहाय जेनेबा 2.5 बोसोर जाबाय दिनै जुदि बिसोरो जुदि प्रमद बर' गेदेरमोनहा जुदि सानदोंमोनब्ला गावनि जाथि होननानै गावनि हारि होननानै सानदोंमोनब्ला बे 2.5 बोसोराव बिसोरो मा मावनानै थाखो बिसोरथ' बेखिनि खामानिखौ एसेबाबो मावनो हायोमोन सोरबाया फन खालामहरो फन खालामना बुङो मावगासिनो दं टेनसन लानाङा सिन्था खालामनाङा बे बाथ्राखौ बै समाव बुंहरो आरे मावदों मावाखै मोजाङैथ' रायलायहै जोंजों फैनानै रायलायफै अब्लाबोथ' जोंनो थाखा फैसाजोंनो जेबो नङा जों जेबो लुबैया रावनिफ्रायबो खिन्थु जों बेखौनो लुबैयो जे जोंनि जाथि हिसाबै बा जोंनि जाथिनि लिडारफोर हिसाबै जोङो फैनानै मोजां गाज्रि खोथाखौ जोंनो फंनैसो खोन्थाफैयोबा जों बेखौनो माने गोजोननाय मोनो बिसोरो बेखिनि बाथ्राखौनो फैनानै खोन्थाफैनो हाया बिसोरो खारना मा राजनितिक गेलेयो जों गावजों गावथ' मानोथो राजनितिक गेलेनांगौ
गावजों गावथ' राजनिति गेलेनो नाङाना जोंखौ लानानैथ' गेलेजाया सोरबा गेलेयोबाबो सरकारजों गेलेयोबा सोरबा माबाजों गेलेयोबा गेले जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंजोंलाय माने गेलेनांगौ जोंथ' राजनिति गेलेजानाय मानसिबो नङा जाखिनि मावनांगौ खिनिखौ मावदों जाखिनि खामानि माबाखौ लानानै जोङो मावदोंमोन बेफोरथ' जोंथ' जोंनि गोसो बायदियै जों मावाखैना दा आरो माखासे सक्ति जादोंबाबोथ' जोंनि दारैसो जादोंना बिसोरो सक्तिया होमबा दिनै जोंलाय मानि थाखाय गाज्रि जाखो जाथिनि मानि थाखाय हांगार जाखो जोङो जोंथ' जाथिनि हांगार जायाखैना जों दिनै जुदि जाथिनि हांगारमोनब्ला जों दिनै इसिबां बोसोर मानो जों थाफैखो 8 बोसोर 9 बोसोर गाहाम मानि थाखाय जायगायाव थाफैखो जोङो बेबायदि जोङो बिमा बिफा फिसा फिसौ बिदा फंबाय गारनानैथ' जों दिनै गावनि थैखौ बावनानै जोङो जाथिनि मावनो होननानैथ' ओंखारदों दिनै जोंनि सायावलाय आरो माथो गाज्रि नुखो बिसिना बेनो अयनाया जों रावनिबो जों जेबो अयनायबो मावाखै आरो जों गावनि उदैनि थाखायबो जोङो मावाखै जाथिनि मावनो होननानैसो जोङो जा एसे रोंगौथि लानानै गावनि रोंगौथिखौ लानानै जोङो खामानियाव ओंखारदों जों मावदों हाबाबो हायाबाबो जोङो सहायदों दुखु खस्थ'खौ जोंहा जेबो माबा गैया खिन्थु जोंनि सायाव बिसोरो बिदि राजनिति गेलेनाङामोन आरो जोङो सोरबा प्रमद बर'निबो नङा सोरबा जोङो हाग्रामानिबो नङा जोङो दा गेजेरनिसो मानसि जों रावजोंबो जोङो माबा जानानै जोङो बेफोर खोथाखौ बुङाखैबो आरो जोङो रावजोंबो बेफोरबायदि सावरायाखैबो दा बे हिसाबै बिसोरो साननांगौमोन जे दे दिनै फिसाफ्राबो थाबाय मावबायबो सोरबाया थैलांबाय सोरबाया रान्दि जालांबाय सोरबाया अनेक बायदि रोखोम जालांबाय सोरबाया हिनजाव खारजाबाय गथ' गथाय आलाय सिलाय जाबाय बिमा बिफा आलाय सिलाय जाबाय दे मानसिफोरखौ बख'नोसै माबा मोनसे राहा माबानानै होनोसै बेफोरबायदिथ' माबा मोनसे थानांगौमोन बिसोरनाव दिनै माबा गावजों गाव सोरजोंबा रायलायबाबो दाय जायो सोरबा लोगो हमफैबाबो दाय जायो दा जेनेबा माखासे जोंनि लिडारफ्रा बेफोरोथ' दा दै गांनांगौना दा नों हमनानै नाय बे सावरायग्रा सारमोन सोरबा बिदाय सारमोन सोरबा बाथा सारमोन सोरबा फेरेंगा सारमोन बिसोरथ' आरे जोंखौ सानदों नामा जेलाव थानायखाय जोंल' जागोन होननानै जोंल' जाया बियो बिसोराबो चार्जसिट दाखिल जाखानायखा जोंथ' जोङो आदा दायो जोङो इसिबां बोसोर जाबाय जोङो गनोसो सम जाखाबायलै बिसोर जुदि जोंनि गनांगौ समाव जुदि जों गलांनायजों बिसोरजों हाबफैनाय जायोब्ला मा खालामगोन उनाव दिनै बाहेरायाव थानाय माखासे लिडारफोरा सानदों बाहेरायाव थानो मोननानै उदाङै दङ बिरबायनानै दाउखा बायफोरबायदि खनजा खनजा जागासिनो दङ होननानै उनाव बुजिगोन बेफोर बाथ्राखौ माबायदि उनाव बिसोरो खाफाल हमनांगोन दिनैहाय जोंथ' 8 बोसोर 9 बोसोर थाबाय जोङो थानांगौ खिनिखौ जोंहा दा बारा समबो गैला जों गोहोमालाय लाइभ होगोन मा होगोन बेनिफ्रायनो जोङो होथारबाय जेनेबा सासे सानैखौ आलायनायखौनो होबाय जोङो थेवबो जोङो जेबो साननांगौ गैया जोङो गावनि उदैनि थाखाय जोङो गावनि पार्सनेल केसनि थाखाय जोङो होजाया जाथिनि नामावसो होजागोन जों बेखौ जेबो गाबा दिनै माखासे लिडारफोरा साननांगौ जे उनावहाय मा जागोन जोंनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय फिसा फिसौफ्राबो हिनजावफ्राबो दुखु खस्थ'जों बेसिबां गोदोनानै दङ जोङो दा मानसिफोरनि सिगाङाव जोङो बुंस' हाया खोन्थानोबो हाया दा बे हिसाबै जोङो सोरबा जुदि नोंसोर बायदि सोंहरो बा सोरबाया सोंहरो माबोरै दं माबोरै गैया जों मा बुंनो दुखुनि गेजेराव थेवबो जोङो दङ
गेजेरावनो होननानै जोङो औ मोजाङै जोङो बुंहरो औ औ दुखु खस्थ'खौथ' जों गासिबो मानसिनि सिगाङाव खोन्थाहरनो हायाना औ औ नंगौ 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 आरो आं दिनैसिमबो बेबायदि रावजोंबो रायलायाखैमोनलै औ औ औ दिनै आं नोंजों रायलायहरबाय औ औ औ आं रावजोंबो बेफोरबायदि आं औ मोजां गाज्रिबो आं रायलायहरफेराखै औ औ औ दा आं दिनै नोंनि सिगाङाव खुला खुलि खोन्थाहरबाय आरो औ औ दा बे हिसाबै नों मा सानो साना बे नोंनि सायावसो दंसै दा जोंथ' साननाय माने मा जाहैबाय एक्स एन डिबिनि दारैनो जुदि एफर जादोंबा एक्स एन डिबिनि गासैबो केस गोनाङानो जा जोबथेसालियाव थानायानो जा बिथांमोना उदां जानांगौ बेखौनो सानदों जेनेबा औ गासिबो माबाया औ केसा जोबनायाथ' जोबखाया औ थेवबो जोङो बाहेरायाव जोङो गयोब्ला औ औ औ जों माबा मोनसे जोङो फिसा फिसौ खामानि मावनानैबाबो औ हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जोङो एसे केसखौ नांनो हानायनि जोंहाबो खेमथा थायोना थायो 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 दिनै जोङो एसेबाबो जोङो बिमा बिफाखौ नायनो औ खबसे ओंखाम दौनो औ फैनानै थांसान्दि जोङो नायनो थाखाय एसेबाबो जोंहा सम मोनो औ औ औ जों दिनै बेखिनि समखौबो जुदि जोङो होआब्ला माबोरै जागोन बिमा बिफायानो खांबाय जोनोम होबाय फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय जुदि बिमा बिफाखौ नायनांगौ समावनो जों दिनै जुदि बेफोरबायदि जों जुदि जेलाव गोदोनानै थायोब्ला माब्रै जागोन नों आदा बेजों एसे रायलायलाय लाफाजों दे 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 खोथा बुंहरनो नागिरदों औ औ औ जायखिया जोङो बे आगष्ट'सिमखौल' जोङो नेसिगोन बेनि उनाव जों आगष्ट'आव जुदि गवाबा जों जाखिनि खोथाखौ जों सैज्य खालामनानै दं हमथानानै दं जों बेफोर खोथाखौ बुंफ्रुजोबगोन जे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा दिनैसिम मिथिया औ नोंसोरबो मिथिया रावबो मिथिया औ जों जेलाव थानाय आरो न'खर गारजेनफ्राल' मिथियो जों बे खोथाखौ जों गासैबो बुंफ्रुजोबगोन बे सुक्तिया बोरै जानानै थांदों माफोरदों बेफोरखौ जों गासैबो बुंफ्रुजोबगोन आरो जुदि आगष्ट'सिमाव गयाबा रिलि धरना खालामगोन बेहाय खिन्थु नोंसिनि जोंनो हेफाजाब मदद जोंनो नांगोन आरो नोंसोर इउटुब चेनेलफोरखौ नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ जोंनो नांगोन आरो नोंथांमोना जोंखौ अननानै सहाय खालामबानो जाबाय आरो बेनि थाखाय नोंथांनाव खावलायनाय थाबाय आरो जोंखौ हेफाजाब मदद हो होननानै जागोन दे जों जागोन दे खिन्थु आगष्ट'खौल' जों नेनाय जासिगोन आरो औ बैसागु फांसन खुंनायावलाय माथो फंसेबो खोथा बुंलांनो हायाखै बिसोरलाय औ जोंखौबो एक सेकेण्डनि थाखाय गोजोननायनि फंसेबो खोथा बुंलांनो हायाखै बिसोरो औ जोंखौ औ जेबो बुंलांनो हायाखै दिनैसिमबो जेबो बुंनो हाया बिसोरो जोंनि सोमोन्दै